गिबियावनो आङो सान्थिपुर आनसलिकनि बोसोनगिरि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बे दिनैनि 32थि बोसोरसालिया खेराइ फोरबो फालिथायनि माखासे हाबाफारि लानायफोरखौ फोसावनो थाखाय दिनै मिडियाखौ लिंहरनाय जादों। बिनि गेजेराव जोंहा गोबांथार हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंहा फैगौ 17 तारिख 2024 इं अक्ट'निफ्राय जागायगोन खेराइ फोरबोआ। बे खेराइ फोरबोआवनो जोंनि सान्थिपुर आनसलिक बाथौ गौथुमा गोबां हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ आङो फारियै नोंथांमोननि चेनेलजोंनो फोरमायहरनो सानबाय। आरो गिबियाव आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि आनसलिक जानानै गोरबोनि बावनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आरो लोगोसे जोंनि बे सान्थिपुर आनसलिक बाथौ गौथुमनि साफ्रोमबो मावथि फारिया बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरनाय जासिबाय। लोगोसे जोङो हाबाफारिखौ होखानाय जादों। जोङो फैगौ 17 तारिख 10 मार्च 2024 बिस्थिबार खालि फुंबिलि 7:30 रिंगायाव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव जोंहा बिरहोगोन मुस्रि बिरखां मुसाहारि, जे जोंनि आनसलिकनि आफादगिरि। आरो 8 बाजियाव गोथैसि बावनाय बावजेनगिरि मुस्रि लेम्बु बसुमतारी, बोसोनगिरि सान्थिपुर आनसलिक। आरो फुंबिलि 9 रिंगा 9 रिंगाया बाथौ आर'ज मेथाइ खननाय रोजाबनाय बादायलायनाय, दैदेनगिरि लाहेश्वर बसुमतारी, आर'ज बिजिरगिरि मानगोनां जोंहा डिस्ट्रिक्टनिनो भाइस प्रेसिडेन्ट मुस्रि परेश बसुमतारी सार, हारिमु नेहाथारि चिरां जिल्ला दुराय बाथौ गौथुम। आरो फुंबिलि 10 रिंगायाव लाइमोनफोरनि थुनलाइयारि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय। आयदाया जाहैबाय बाथौ धोरोमा जौगाबाय जौगायाखै बिनि सायाव सावरायनाय। आरो दैदेनगिरि मुस्रि रनेन बसुमतारी, आयदा फोरोंगिरि सभाराम कलेज सिनियर सेकेन्डारि। आरो लोगो दैदेनगिरि सन्जय स्वर्गियारि, बिथाङा बरदाङिनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि। आरो सानजौफु 12 रिंगा लाइमोनफोरनि गेवलाङै सावराय जुथुम गाहाय आलासि हिसाबै लिंहरजादों मुस्रि मान होनो गोनां प्रदिप नार्जारि, लाइमोन आफादगिरि चिरां जिल्ला दुराय बाथौ गौथुम। जर'खा आलासि हिसाबै जोंहा लिंहरदों समर बसुमतारी, फोरोंगिरि बरदाङि। आरो मोनाबिलि 7 रिंगा खेराइ बेखेवगोन गाहाय आलासि हिसाबै मान होनो गोनां सोरां ब्रह्म, लाइमोन आफादगिरि मिरु दुलाराय गुदि बाथौ आफाद। आरो बेखिनियानो नङा होमबा? दा बेखिनिखौ जोङो सान्थिपुर आनसलिक बे हाबाफारि लानाय जादों। आरो लोगोसेयै जोंहा माखासे खन्थाइ आवरायनाय, ओमफ्रायो बाथ्रा दान्थेनाय, बाथौ आर'ज बादायलायनायाव जोंहा बान्था हिसाबै होनाय जादों। सेथि बान्थाया जाहैबाय 1500-1500, आरो नैथि बान्था 1000, आरो थामथि बान्था 500। बेखिनिखौनो होनाय जादों। बेनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरदों जोंनि सान्थिपुर आनसलिक जानानै जाहाथे जोंनि नैबे खेराइ फोरबोआव ज' फैनानै गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैयो। आरो जोंनि बे खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय आरो बाथौ आर'ज बादायनायाव गामिनि साफ्रोमबो गथ' गथाय फोरोंगिरि गासैखौबो लानानै नुजाफैनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। जाहाथे जोंनि बे खन्थाइ आवरायनाय आरो बाथ्रा दान्थेनाय, आर'ज खन्नाय बेयाव जाफुंसारो। आरो जोङो बेखौनो बुंबावगोन जाहाथे खन्थाइया जेखौखि नोङो मोजां मोननानै आवरायफैया नङा होमबा, बे जाहैगोन। आरो
आर'जआ जाहैबाय जोंनि बाथौ आर'ज जाथारनांगोन। आरो बाथ्रा दान्थेनाया जाहैबाय जोंनि धोरोम बाथौ धोरोमा बेसेबांसिम जौगाखो ना जौगायाखै नैबेखौ लानानै डिबेट जागोन, बाथ्रा दान्थेलायगोन। बेहाय बाहागो लाफैनो थाखाय आं साफ्रोमखौ खावलायहरनाय जाबाय। आरो बेखिनिखौनो आङो जोङो बाहाय जोंहा बाथ्रा दान्थेनायाव जेरै ME सेक्सननिफ्राय MA लेभेलसिमखौ लाहैदों। आरो जोङो नैबे खन्थाइ आवरायनायावबो थिग बे रोखोमखौनो लादों जोङो। जे 6निफ्राय 5-6निफ्राय MA सिम जाय बिथांमोनहा खन्थाइखौ बादायफैनो गोसो जानाय बिथांमोनहा फैनो हागोन आरो बा बादायफैनो हागोन, बेखिनिखौनो खावलायहरबाय। आरो नैबे जोंहा जे बाथौ धोरोमा जौगादोंना जौगायाखै बिनि सायाव गोबां सावरायलायनो थाखाय आङो जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ गुन गोनां जि माखासे सोलोंसाफोर दङ बा इन्टेलेक्सुयेलफोर दङ बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे नैबे बाथ्रा दान्थेलायनायाव नुजाफैयो, बेखिनिखौनो खावलायहरबाय। आरो जोंहा बेजों लोगोसे जोंहा जों खेराइखौ फैगौ मा थारिखमोनलाय जोंना 17 थारिख मोनाबिलि जोङो 8 रिंगानिफ्राय बेखेवनाय जागोन, स्टार्ट खालामनाय जागोन। आरो बाहाय जोंहा अजा हिसाबै जोंहा मानगोनां जोंनिनो मुरापारा गामिनिनो बिराज बसुमतारी, दौदिनिया जाहैबाय गासागावनि मुस्रिमा मालथि बसुमतारी। आरो जोंहा खाम दामग्राफ्रा जाहैबाय बेंथल सालबारिनि। दा बिथांमोनहानो नैबे खेराइसालियाव फैनानै खेराइखौ जाफुंसार होफैगोन।